इन्टारटेनमेन्टनि हिनजाव जानला मोनला मिथिया हसिया जानला मोनला बेबायदि पस्टा होलाबायखा मिथिबाय थांनानै बुद्रुहैजागोनबो मिथिबाय आंजों गुड मर्निं लोगोफोर गिबियावनो आंनि एसआरबि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लानाय जाबाय नोंथांमोननि सेराव मोनसे आङो आपडेट लाना फैनाय जादों बे आपडेटआनो जाहैबाय बेरेफुंजा आङो फेसबुक जेब्ला आङो खुलियो अब्ला बिथांमोननि दावराव फेसबुकाव दावराव जानाय बेनि थाखायनो आं नोंथांमोननि सेराव एसे भिडिअ लाबोनाय जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोननो देखायनो नागिरदों जायफोरा नुवाखै भिडिअखौ जोबजासिम नायलां माने बे खोथायानो जाहैबाय बिनानाव भुमिकाया एन्टारटेनमेन्टजों फटक लादोंमोन बे फटक लानायाव एन्टारटेनमेन्टनि बिसिया बे फटकखौ पस्ट खालामनानै होदो होननानै बिनानाव भुमिकाया एन्टारटेनमेन्टनि बिसिखौ रायहरदो बिनानाव भुमिकाया दा बेनिनो मोनसे रायहरनायनि क्लिक देखायनो नायदों नोंथांमोननो दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो बे भिडिअखौ बनायनो थाखाय गोरोन्थि जादोंब्ला आं गिबियावनो निमाहा बिनाय थाबाय दा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो इन्टारटेनमेन्टनि हिनजाव जानला मोनला मिथिया हसिया जानला मोनला बेबायदि पस्टा होलाबायखा मिथिबाय थांनानै बुद्रुहैजागोनबो मिथिबाय आंजों फिसाइजों फट' लाजानो बायो जानला मोनला खानानै दोनबानो जायोना आं नोंनि फिसाइजों मिथिबाय फट' लानो होननानै आं लायाखै मिथिबाय नोंनि हौवायासो आंजों लादों जानांगौ मिथिबाय मेल्ला सिख्लाफ्रा फट' लाफायो बेनि फिसाइजोंहाय आंजों सोर फट' लायो सोर फट' लाया आरो मानो बेबायदि पस्ट होनांगौ आंखौ बदनाम खालामनो नागिरखा मिथिबाय मोनगोनबो थांनानै दोखो दोखो मिथिबायना आंखौ माथा गरम दा खालामखा जानला मोनलानो आंनि लोगोफ्रा मा सानजोबखो बेखौ हा आंनि गोसोनाया मा साननांगौ बे फट'खौ नुनांगौबा आंजोंनो भिडिअ कल सानफ्रोमबो भिडिअ कल रायलायो आंजोंनो फन रायलायबाय थायो आरो आं बेबायदि जानला मोनला आं रावखौबो बेबायदि पस्ट होनानै जानला मोनला बेरायलाबायनो सोरखौबा गोसोनोबो आं हाखाया मिथिबाय जानला मोनला बेबायदि जाहोखा मोनगोनबो थांनानै बेदलाफैगोनबो नोंनि नाम्बार नागिरगासिनो आं नाम्बारखौ मोनाखै आं खिन्थु होनखायो आं सोबाहायजोबगोन आं मिथिबाय बुग्लिहैगोनसो खोथा गैखाया जानला मोनला मानसिखौ बेबायदि बदनाम खालामजाया मिथिबाय खनसे बदनामा थांबानो बेसेबां थाङो जों हिनजावफोरना मिथिबाय हिनजाव मानसि जोङो मिथिबायना गाव गावबागाव हौवाखौ सामलायनानै ला आरो आंजों नोंनि हौवाजों जेबो कानेक्सनबो गैया मिथिबाय आंखौ बदनाम दा खालामखा मिथिबायना आरो एन्टारटेनमेन्टआ भुमिकाखौ मा रिप्लाय होदो बेखौबो नोंथांमोना ससे नायलांदो लांलाय ओरै साइडआव मानसिखौ बियार बथलजों होना मारादा गुरुब्ला होजोबगोनलां सिथोब जोंबाय सियार होगोनलां मासनि गरमखा जानला मोनलाबा दिनैनि भिडिअआ बेखिनिसै जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदों बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लाइक खालामना हो बेनि थाखाय गोसोखौ एसे गोजोननाय मोनो लाइक खालामबोला दिनैनि भिडिअआ बेखिनिसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन फुंजा नै जोंहानि न' खाथिनि दैमा इयो जों बेहायनो दुगैयो बिराद साफा दैया बिराद साफा उथिनाय लोगो लोगोनो आङो फेसबुकाव दावराव लुनायखाय बे भिडिअखौ बनायनाय जादोंमोन स' माबा मोनसेनि थाखाय गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा हो बेनि थाखाय आं निमाहा मोनगोन होननानै नोंथांमोननि सेराव आर'ज बिनाय थाबाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय